Nepali. Oh my god. Everything. Hey guys, good morning. Mane logoफोर बेसां बा गोबोनि उनाव दिनैसो मोनसे ब्लग बनायनो आखायाव लादों ओमफ्राय दाइजों थांनाय दों बिमा खुसियाव माने मोनसे खामानि दं आरो दा दसेल' खोन्थागासिनो खामानिया मा माने ओमफ्राय नैबे दा जोंना नितामनि स्कुटि आंनि गारिया हामा जाना दं दायो माने खालि ब्लग हामा जाना दाबो फाहामनो हायाखै आरो ना स' आं दायो नितामनि स्कुटिजों थांगोन बिमा खुसियाव ओमफ्राय लोगोफोर मैया मोनसे बार फैदोंमोन जोंथि ओरैबायदि गोसा बार फैदोंमोन ना नै दानि पुरा बेरायानो पुरा सेस आरो ना लोगोफोर बाय दा वे दाजों थांनोसै दिमा खुसियाव माने बहुद बुरै इम्पर्टेन्ट मोनसे खामानि दङ दाय खोन्थागासिनो लोगोफोर हेलो तो नोंथांमोना सोरबाफोर सेकेन्ड हेन्ड बाइक नागिरदोंबा माने नैबे भिडिअआ बहुत इम्पर्टेन्ट जागोन आरो ना मानोना जों थांगासिनो दायो लोगोफोर सेकेन्ड हेन्ड बाइक डिलार माने जोंनोबो सेकेन्ड हेन्ड बाइकनि गोनांथि जादों ओमफ्राय लोगोफोर आं दसे उनाव नितामनियाबोनि गान प्रेक्टिसखौबो देखायगासिनो आरो ना मानोना आं बिनि गारिखौ लाबोदों नालाय स' बिनि गारिखौ न'आव हैनो थाखाय थांखानांगौ नङा होमबा बेयावनो नितामनियाबोनि प्रेक्टिस सोलिगासिनो दायो स' बेयाव एसे देखायनोसै आरो ना लोगोफोर अके स' भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अके नै दायो सफैबाय नै मामोनलै BN मटर्स आरो ना स' बेयावनो ओमफ्राय आंनि नागिरनाय गारिया लोगोफोर मोनासै आं बिराद हामा नांबाय आरो एनएसबो गैया आरएसबो गैया आरो ना ओमफ्राय दायो आंथ' लाब जायासै ना नोंथांमोननि थाखाय एसे लाबनि थाखाय एसे सोंनोसै आरो ना गारिफोर दामा बोरै नङा होमबा सोंनोसै आदानियाव माने बेफोर गारिया बेसेबां प्राइसनि आरो मा मडेलनि नङा होमबा नोंथांमोना बोसोरफोर बायनोबा बेयाव बायफैनो हागोन जागाय जाबाय बाङालिपारा लोगोफोर बाङालिपारा ओमफ्राय दा इटु गारिटु मडेल কি আৰু প্ৰাইচ কিমান এখন 2016 মডেল হয় প্ৰাইস আহিব 32 10 পাৰ ইঞ্চি লৈ 32 only আচ্ছা ইটু গাৰিটু মেষ্ট্ৰো না মেষ্ট্ৰো আৰু এখন 18 মডেল 18 এখনৰ প্ৰাইস আহিব 60000 लोगोफोर बहुत मोजां कन्डिशन यार ना ग्लेमार ने हिरो ग्लेमार गासिनि फेवरेट आंनि फेवरेट बाइक बियो किमान 60000 यार किमान रानिं होस रानिं वाट এটা 49000 लोगोफोर दायो खारखांनाय गारिया निफ्राय दामा 60000 मोजाङानो कन्डिशना बेस्ट जों दोरोनसै बे सेकेन्ड हेन्ड डिलारनिफ्राय ओमफ्राय दायो जों थांगासिनो आयरन लोगोफोरनिफ्राय दिनै आंजों फैफादों नै जोंनिया रुहित जोंनिया गामिनि लोगो गामिनि बेस्ट फ्रेन्ड आरो ना ओमफ्राय दायो जों थांनोसै जिहेतु फायगारनाय जाबाय ओरैनो जेबो लाब जायासै फैना ओमफ्राय दायो जों थांनो फैनोसै एसे बेरायनो फैसै नङा होमबा आयरन लोगोफोर स' नोंथांमोन देखायनोसै आइलेन्डआ बोरै जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बाक्सानि लोगोफोर जोंनि बाक्सा आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआ एकदम पुरा नांजानाय आरो ना ओइथिं थांबानो जोंनिया उदालगुरि ओमफ्राय नैबे जों हाबदों बाक्सायाव आरो ना ओमफ्राय दायो जों थांनोसै आइलेन्ड जों सफैबाय नै जोंनिया बर्नदि आइलेन्डआव ओमफ्राय नै जानि शुटिं जागासिनो मोनसे ओमफ्राय आंनि लोगोआ नुवाखैमोन आरो आंथ' नुखाबाय सिगाङावनो माने लोगोआ नुवाखैमोन बिदि लाब जायो नायनो थाखाय सफैबाय नै नितामनि न'आव ओमफ्राय नै जोंनिया प्रेक्टिस जागोन प्रेक्टिस नायनोसै नङा नितामनियाबो प्रेक्टिस खालामगासिनो फांसननि थाखाय आरो ना ओमफ्राय नै गारिखौ दोनबाय ओमफ्राय हाबैनोसै सिङाव हेल' अरे बुखार दे tamam deklaye बैसागु प्रग्रामाव बर'फोरनि बेलेग आरो मा मा जागोन बर'फोरनि बेलेग आरो राभा दोङो मेला फोरों आरो हिन्दी ओमफ्राय आदिबासिलाय आदिबासि दोङो ओमफ्राय नेपालि बाबा नेपालि oh my god सोलियो जोंनियाव बारना everything is perfect आरो नि मिउजिक बे बेनाबो एन्ड जाथावबा खाना लगाओ 1 2 3
ओमफ्राय ज' मेंबाय आङो दिनै भिडिअ बेखिनियानोसै आरोना स' भिडिअ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर एन्ड सोरबाफोर गोदान नायगासिनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय आरोना स' दिनैनि भिडिअ आङो निटामनि प्रेक्टिस आरो बाइकनि मोननैसो इनफरमेसन होबाय आरोना गासैखौ कभार खालामनो हायासै लोगोफोरा बाइकनि फारसे बिदि इन्टारेस्टेड जाबाय बाइकनि प्राइसफोरनि फारसे बिदि मिथिनो लुगैनाय आरोना स' बिसोरो कमेन्ट खालामबानो जाबाय स' बिनि एक्सट्रा मोनसे स्पेसियेल भिडिअ बानायगोन आरोना बाइकनि सोमोन्दै आरोना स' कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर मिथिनो एक्साइटेड बारा लोगोफोर अके स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर